खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ बङाइगावआव मबाइल टावार खावनायनि आन्दोआव उत्तर प्रदेशनि सिखाव हमजादों। जायगानि लाइमोनफोरनि हेफाजाबाव खामानि मावनाय मोनसे रायजो गेजेरारि सिखाव हानजाया बेसेनगोसा आइजेंफोरनि थाखाय मबाइल टावारफोरखौ नोजोर होनानै आसामाव गुलाय-गुजाय सोमजिहोगासिनो दं। उत्तर प्रदेशनि थागिबि बे हानजाखौ बावैसो बङाइगाव जिल्लानि बैथामारि ओनसोलाव हमनाय जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बे हानजाया गासै आसामाव गोबां खावनायफोराव लोब्बा दंमोन। मबाइल टावारफोरनिफ्राय बेटारिफोर आरो गुबुन आगजुफोर खावदोंमोन, जाय ओनसोलाव रैखाथिनि बादै जिंगा सिखांदों। जाथायनि मोनायाव निसा खायतपारायाव गंसे मबाइल टावारनिफ्राय रेडिअ' रिमट इउनिट (आरआरइउ) खावनो नाजानायाव पुलिसआ हानजानि साथाम सोद्रोमाफोरखौ हमदोंमोन। खायतपारानि मैनुर आलीजों लोगोसे शाकिर खान आरो नावेद होनना सिनायथि होजानाय सिखावफोरखौ जाथाय जायगायाव खानाय जादोंमोन, सानैबो उत्तर प्रदेशनि थागिबि। खावनाय आरआरइउनि अनगायैबो पुलिसआ AS01BM 6454 नि सिङाव रेबथुमजानाय गंसे लाक्जारि गारिखौबो जब्द खालामो, जायखौ हानजाया गावसोरनि अपारेशननि थाखाय बाहायदोंमोन। बे जाथाया बे एखे जायगायावनो सिगांनि खावनायखौ बांहोयो, जेराव दान मोननै सिगां मबाइल टावारनिफ्राय गुबुन मोननै आरआरइउ खावनाय जादोंमोन। बैथामारि पुलिसआ बे आयदानि सायाव गुवारै नायबिजिरनाय जागायदों। नैथि खौराङाव दङ आसामनि क'क्राझारा बर'दिन फोरबोआव आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बाहागो लादों। क'क्राझार जिल्लायाव खृष्टान हारिफोरा बे फालिथायखौ जोबोद गोसो गुदुं आरो सिबिनायजों फालिनो थाखाय गोबां अनजिमायाव ज' जादोंमोन। गिर्जाफोरनि आबहावाया रंजानाय आरो सनमानजों बुंफबनायमोन, मानोना सिबियारिफोरा खृष्टान केलेन्डारनि बे जर'खा सानखौ फालिनो थाखाय ज' जादोंमोन। मिरुआरि केथलिक गिर्जायाव मोनसे मख'जाथाव सुबुं आरज गाबनाय जादोंमोन, जेराव आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बाहागो लादों। आरज गाबनाय समाव ब्रह्मआ आसाम रायजोनि थाखाय गोजोन आरो गोरोबलायनाय नागिरनानै इसोर जिसुनाव गोसो गोरबोनिफ्राय आरज गाबो। बिथांजोनि इसोरारि आरजआ मिजिंनि नेरसोनमोन, जाय ओनसोलाव खौसेथि आरो गोजोनखौ बांहोनो थाखाय गोथौ रादाय होनायखौ दिन्थियो। केथलिक जथुमनि अनगायैबो बेप्टिस्ट आरो लुथेरान गिर्जाफोरावबो हारियारि आरज जथुमफोर खुंनाय जादोंमोन, जेराव खृष्टान उनसंगिरिफोरा गावसोरनि फोथायनायखौ गोख्रों खालामनो आरो क्रिसमासनि खौरांखौ फालिनो थाखाय ज' जादोंमोन। प्रमिला रानी ब्रह्मआ सुबुं गौमायाव बिबुंथि होनानै बर'दिननि गोथारथिनि सायाव गोसो होदोंमोन आरो समाजाव खौसेथिनि गोनांथिखौ गोसो होदोंमोन। बिथांजोआ आसामनि सुबुंफोरखौ गोजोन आरो बुजिलायनायनि दालां लुबाय थानो खावलायदों। बे बाथ्रायाव गोसो होनानै बुंदोंमोन दि गासैबो हारिफोरनि गेजेराव गोरोबलायनायानो क्रिसमासनि थार थुलुंगा। थामथि खौराङाव दङ आसाम एसटिएफआ आरोबाव सानै अन्सारुल्लाह बांला टीमनि सोद्रोमाफोरखौ खादों, हाथियार आरो गुलि बारुद बोखांदों। आसाम पुलिसनि स्पेशेल टास्क फर्स एसटिएफआ भारतारि फिसा हादोरमायाव अल कायदाजों सोमोन्दो थानाय मोनसे उदखारि हानजा अन्सारुल्लाह बांला टीम (एबिटी) नि बेरेखायै सोलिबाय थानाय अपारेशनाव आरोबाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय मोननो हादों। गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिफोरनि बायदिब्ला रायजोआव आरोबाव सानै एबिटी सोद्रोमाफोरखौ खानाय जादों। बावैसोनि हमजानायफोरा एसटिएफनि जाफुंसार अपारेशनफोरनि मोनसे फारिखौ उनसङो, जाय सिगाङाव आसाम, सोनाब बेंगल आरो केरेलायाव 8 एबिटीनि मावथिफोरखौ हमदोंमोन। 8नि गेजेराव साबाखौ आसामनि क'क्राझार आरो धुबरी जिल्लायाव, सानैखौ सोनाब बेंगलाव आरो सासे बांलादेशी नोगोरारिखौ केरालायाव खानाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ बे ओनसोलाव बावैसो सिगां नुनो मोनै जिहादी म'डुलनि बाहागो होनना फोथायनाय जायो। एसटिएफआ क'क्राझारनि जयपुर नामापारा ओनसोलनिफ्राय 30 बोसोर बैसोनि आबुल जाहार एस.के. हमदोंमोन। बिथांनि फोरमायथिनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ गोबां बिबांनि आयेन बेरेखा हाथियार आरो मुवाफोर बोखांनो हादोंमोन। बिबानगिरिफोरा जाहारनि आवथानिफ्राय माखासे बेसादफोरखौ जब्द खालामदों। जब्द खालामजानाय माखासे बेसादफोरा जादों गंब्रै आखाइजों बानायनाय राइफलफोर, 34 राउन्ड गुलि बारुद, 24 लांदां कार्ट्रिजफोर, इम्प्र'भाइज्ड एक्सप्ल'सिभ डिभाइसफोर दिहुननायाव बाहायजानाय गुदिमुवाफोरजों लोगोसे गुबुन दाय गोनां बेसादफोर। एसटिएफआ गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ फेग्रा मुवानि बेरेखा अपारेशनाव गिदिर गाग्लोबदों।
गुबुन गुबुन सिग्रोमनायाव 65 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामदों। आसाम पुलिसा श्रीभूमि आरो काछार जिल्लायाव मोननै गुबुन गुबुन अपारेशनाव प्राय 65 कौटि रांनि फेग्रा बेसाद जब्द खालामदों। बेफोर गोरोबनाय नाजानायफोरा फेग्रा मुवानि गोरोबलायनायखौ सिफायनो थाखाय रायजोनि सोलायनो रोङै रादायखौ दिन्थियो। श्रीभूमियाव पुलिसा टि इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै हाथिखिरा ओनसोलाव गंसे ट्राकखौ होबथादोंमोन। अपारेशननि समाव मावख'गिरिफोरा हाथायाव 16 किल'ग्रामनि बांसिन लिरथायनि 1.5 लाख याबा टेब्लेटफोर नागिरना दिहुनदोंमोन, जायनि बेसेना 45 कौटि रांमोन। सासे सन्देह गोनां सुबुंखौ हमनाय जादोंमोन आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया एक्सआ अपारेशनखौ बाख्नायनानै बुङो, गुड जब आसाम पुलिस, फै जों रायजोआव ड्राग्सनि गोरोबलायनायखौ सिफायबाय थानि। बे समावनो काछार जिल्लायाव स्पेशेल टास्क फर्स एसटिएफआ जायगानि पुलिसनि हेफाजाबाव सिलचरनि सिलकुरि र'डआव हर गेजेराव सिग्रोमनाय हाबाफारि लायो। एसटिएफनि गाहाय डक्टर पार्थ सारथि महन्तनि दैदेननायाव बे अपारेशनाव सनाइनि थागिरि साहिल आहमेद लस्करखौ खानाय जादोंमोन। लस्करआ गावनि मटर साइकेलाव 60,000 याबा टेब्लेट आरो 125 ग्राम हेर'इन लांनाय हमजादोंमोन। जब्द खालामजानाय मुलिफोरनि हाथाइनि बेसेना 20 कौटि जागोन होनना साननाय जादों। बाथि खौराङाव दङ गुवाहाटी मालिगावआव खावनाय मुवाजों लोगोसे सासे हमजादों। पुलिसा सना आरो नोगोद 1.11 लाख रां बोखांदों। गुवाहाटीनि मालिगावआव 24 दिसेम्बरनि मोनायाव मुवा बेसाद खावनायनि दायाव सासे सुबुंखौ पुलिसा खायो। गुवाहाटीनि पानबाजार पुलिस थानानि मोनसे हानजाया मालिगावनि जयन्त देकाखौ खायो, जाय 2 आरो 3 नं रेल गेटनि साखाथियाव खावनाय बेसादफोर लांगासिनो दंमोन होनना मिथिनो मोनो। पुलिसा बिथांनि खाथिनिफ्राय नोगोद 1.11 लाख रां, 12 ग्राम गिलिरनि गंनै सनानि खाउरि आरो गंसे मबाइल फन बोखांनो हायो। सोंनाय फिननायाव दायनिगिरिया खावनायाव गावनि लोब्बा दं होनना सिमान जायो आरो गेट नं 3 नि साखाथियाव उसामतीनि खाथियाव दोनखोमानाय खावनाय सनानि बेसादफोरनि जायगाखौ फोरमायो। बे खौरांनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा जायगायाव मोनसे बोखांनाय हाबाफारि लादोंमोन, जायनि जाहोनाव 4 जरा सनानि खेरा, गंसे सनानि खोमा थप आरो गुबुन खावनाय बेसेनगोसा बेसादफोर बोखांनो हादोंमोन। बिबानगिरिफोरा रोखा खालामदों दि खावनायनि आबुं सिमाखौ थि खालामनो थाखाय सोलिबाय थानाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। फोथायजाथाव बुद्दिनि सायाव बिथा खालामनानै हरखाब सिग्रोमनायनि फिथाय महरै गोबां दाय गोनां बेसादफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन, जेराव दंफायो 742.2 ग्राम गिलिरनि बिस्कुट महरनि नंखाय सनानि बेसाद, नोगोद रां गासै 1,33,332 रां आरो गंथाम मबाइल फन। बेबादिनो इन्सपेक्टर कपिल फाटकनि दैदेननायाव स्पेशेल टास्क फर्स एसटिएफनि मोनसे हानजाया गरसुक पिएचनि सिङाव आइएसबिटि बेदखुसिनि सिङाव नायग्रोमदोंमोन आरो 15 दिसेम्बरखालि नंखाय सना लाखिनायनि दायाव 3 सुबुंखौ खादोंमोन। 6थि खौराङाव दङ मणिपुरनि सासे सुबुंखौ गुवाहाटीआव 20,000 याबा टेब्लेटजों हमदों। आसाम पुलिसनि स्पेशेल टास्क फर्स एसटिएफआ 25 दिसेम्बर 2024 बुधबारखालि आमिनगावआव पिडब्लिउडि आइबिटि साखाथियाव 20,000 याबा टेब्लेट लाबोनाय मणिपुरनि सासे सुबुंखौ हमनो हायो। मणिपुरनि काक्सिं जिल्लानि मायां इम्फलनि थागिबि रुंसारि आब्दुल सलामनि फिसाज्ला मुस्ताफा रेहमान मुंनि दायनिगिरिया मैया फुङाव फेग्रा मुवानि केबजों गुवाहाटी सौफैदोंमोन। सुलुंफोरा एसटिएफनो फोरमायदोंमोन दि रेहमाना आयेन बेरेखा फेग्रा मुवाफोरखौ मोनसे गाहाय आसाम जिल्लायाव दैथायहरनो सानदोंमोन। इनपुटनि सायाव बिथा खालामनानै एसटिएफनि मावथिफोरा फुंनि 10:15 रिंगासोआव बिथांखौ ट्रेक खालामो आरो नागिरदोंमोन। गोबां बिबांनि याबा टेब्लेटफोर, जायखौ सरासनस्रायै पागलपन मुलि होनना मिथिनाय जायो, बिथांनि फाफ्लियाव थानाय बेगआव दोनखोमानाय मोननाय जादोंमोन। सासे मेजिस्ट्रेटनि नुजाथिनायाव बोखांनो हानाय जादोंमोन आरो टेब्लेटफोरखौ जायगायावनो जब्द खालामनाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।